लोरगि थियेटार ग्रुपनि 25 जुननिफ्राय 3 जुलाइसिम मावबादा लानाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारि लोरगि थियेटार ग्रुपआ फरायसा फरायसुलिफोरनि गोलोम बोथोरनि बन्द मोननायखौ नोजोर होनानै मावबादा होनाया गाहामैनो सोलिगासिनो। जाहाथे फरायसाफोरा ओरैनो थाया बेखौ लानानै लोरगि थियेटार हानजाया सोलोंथाइ होनायजों लोगोसे सेल्फ एडुकेशन फेमिलि एन्ड ससाइटियाव गोख्रों जायो बेनि फारसेबो मावबादा लायो। बेबादि बन्द समाव फरायसाफोरा ओरैनो थायालासे जाय हाबाफारिखौ रोङा बेखौ सोलोंनानै लानो हायो होननानै मिथिहोदों। लोगोसे जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव लोरगि थियेटार हानजानि नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ फैगौ 3 जुलाइ अक्ट'नि जोबथा सानाव फरायसाफोरा मिथिनो हानाय बादिनो एम्बुआ मानो लानजाय गैया बे थुनफावथायखौ दिन्थिफुंगोन होननानै फोरमायदों। बेयावनो नोंथांमोननिसिम मिडियानि फारसेनिफ्राय NBN बड'सा, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथांमोन गासैनिसिमबो जोंनिसिम बिसिम सफैनायखाय साबायखर बावग्रोनाय जायो आरो बरायबाय जों लोरगि थियेटार ग्रुपआव। दा लोरगि थियेटार ग्रुपआ जोङो गायसनजेननायनिफ्रायनो बोसोरैनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जायो। मानो होनोबा जों बे फिल्डआव माने बे बिथिङाव एकदबारे गोदोसोनानै दं आरो दा जायनि थाखाय जोङो माखासे फिल खालामनानै जेब्ला जों बाहेरायाव स्टाडि खालामनाय जायो गुबुन रायजोआव थांनायाव जों नुबाय जोंथ' बिराद गोग्लैसोनानै दङ बे फावथाय बिथिङाव। दा बेनि थाखाय जोङो बोसोरै जोङो वार्कशपनि थ्रुयै जाहाथे आरो गुबुन फारसे लामाजों जाहाथे दोरोदलाङा जानि लाइमोनफोरा बेखौ नोजोर बोनानै जों मावबादाजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौ जोङो बोनथुमनो नाजानाय जायो आरो जोंनाव नलेजआ बिराद खम जोंबो दाबो सोलोंगासिनो दङ। दा बेनिखायनो जों बयखौबो जाहाथे फोरोंनो स्कपखौ होनाय जायो। दा नाथाय सोलोंनो मानसिफ्रा गोसो गैया। दा सामार भेकेसन हिसाबै जों होबाय। दा माखासे उसुबिदाबो दङ। सेमिस्टार सिस्टेम जानाय लोगो लोगो दा क्लास 9नि स्टुडेन्ट मोनोबा 10निखौ मोना, 8नि मोनोबा 9नि मोना बा हायार सेकेन्डारिखौ मोना बेबायदि जाहैबाय आरो। सिगाङाव मोनसे सम दङमोन क्लास एग्जामा मोनसे डिसेम्बर टाइम बा मार्च टाइम बिदिमोन नालाय प्रग्राम लानो गोरलै जायोमोन आरो। दा जोङो बे वार्कशपखौ लादों थांनाय 25 जुननिफ्रायमोन ओमफ्राय नाथाय 26 तारिखआव जों बेखेवनाय जादों आरो दा बियो 31 जुलाइसिम माने 31 जुलाइसिम बे मावबादाया जागोन आरो बे 31 जुलाइआव जोङो बे मावबादानि थियेटार वार्कशपनि रेसिडेन्सियेल थियेटार वार्कशपनि क्लजिं प्रग्राम खुंनाय जागोन, कालमिनेसन प्रग्राम खुंनाय जागोन आरो बे कालमिनेसन प्रग्रामाव जोङो बे मावबादायाव मा रोंदों बेहाय सोलोंसाफ्रा मा रोंदों बेजों लोगोसे जेरैहाय मोनसे फावथाय बर'नि मोनसे फकटेल बेनि सायाव मोनसे फावथाय दिहुननाय जागोन बेखौ जों दिन्थिगोन। बेनि स्टुडेन्टफ्रानो खालामनाय जागोन बेवहाय आरो फावथायानो जाहैगोन एम्बु हा मानो लानजाय गैया। बेखौ जों सिगाङाव खालामबाय खिन्थु दा डिटेल्सै उइथ फुल कस्टिउम उल जिनिस माबा लानानै जोङो मोजां डिटेल्सआव खालामफिननो नाजादों आरो दा बेखौ गथ'फ्रा गावसोरनो आर्टिस्टफ्रा स्टुडेन्टफ्रा गावसोरनो बानायगासिनो दं। डायलगफ्रा बांसिन इम्प्रभाइस जागोन। दा बेवहाय मोजां जाहैगोनखौ जों नुदों आरो बेवहाय गासै BTC हालामनिफ्रायनो होनजायो। बेवहाय जोंनाव 25नि खाथियाव आरो BTCनि बाहेरा धेमाजिनिफ्रायबो दंफैयो। गासै 25 सोलोंसाफोरा बाहागो लाफैदोंमोन। दा बेनिफ्राय माखासेया दा स्कुल खुलिनायजों लोगोसे थांफिननाय जाबाय माखासे, थेवबो आफस'स। दा जोङो लुगैयो जोंनाव समाजाव थारमाने मोनसे भुल बुजिनाय दङ। थियेटार वार्कशप होनाय लोगो लोगो बाहाय खालि एक्टिंल' फोरोंगोन सानो, खालि जास्ट थियेटार वार्कशप ड्रामा गानाय फोरोंगोन सानो आरो माखासे ओरैबायदि जायो ड्रामा होनबा बारा गोसो होआ, सिनेमा होनाय लोगो लोगो बांसिन गोसो होनाय जायो आरो। दा एक्टिं वार्कशप होनोबा खिन्थु दाना जोङो बाहाय दंबावो थियेटार मिउजिक दङ। थियेटार मिउजिक जों माबोरै खालामनाय जायो, भइसनि क्लास खालामनाय जायो। जों भइसखौ अबेनि उदैनिफ्राय माबायदि बरननांगौ, गोदोनानिफ्राय माबोरै बरननांगौ बा बबे रावखौ जों अबेखिनिजों बरननांगौ, अबे टाइमाव माबायदि रायलायनांगौ बेखौ जों बेयाव होनाय जादों। आरो लोगोसे थियेटार गेम्स दं। थियेटार गेम्स होनाय लोगो लोगो बे गेम्सजों मानसिनि कनसेन्ट्रेसनफोरखौ बारायहोनो हानाय जायो। दा मानसिफ्रा बेसेबां माबा दङ, बेसेबां गोसो होनो हायो, बेसेबां कनसेन्ट्रेसन दं बेवहाय मोनथिजोबनाय जायो आरो। बेफोरबायदि गोबां एक्टिभिटिसखौ बेयाव मोननाय जायो। डाइरेक्ट माबा एक्टिं फोरोंगोन बा नाटक गानो बे नङा आरो। दा गोबाङानो स्टुडेन्टफ्रा फैदोंमोन डाइरेक्ट नाटक गानो होननानै, दा नुफैबाय बिसोरो माने मा मोन्दों थारमाने जिबनाव मोनफेराखै आरोखि बेबायदि। आरो ओरैबायदि हेभि वार्कशप खालामनाय जादों आरो जायनि थाखाय जों रावनावबो अनसुंथाइबो बिहैनाय जायाखै आरो रावनावबो हेल्प बिनाय जायाखै, सरकारावबो बिनाय जाखायाखै। जों लोरगिनि फारसेनिफ्रायनो जेरै जों खस्थ' खालामथारनानै जों नाजानानै बे वार्कशपखौ खुंनाय जादों। बेनि थाखाय जोङो लोरगिनि साफ्रोमबो वर्कारफ्रा ज' मावलायदों, खाथिलायदों। दा बेवहाय जाय गोसो गोनां स्टुडेन्टफ्रा बाहागो लाफैदों बिसोरखौ दा ओरैबायदि
गावनि मोनसे गोबां नलेज मोनसे बारायलांनाय मोन्दों आरो बिसोरनियाव दा नोंथांमोना सोंबा मिथिगोन बिथांमोननिफ्रायबो दा बेखौनो बुंनो सानदों जाहाथे इयुनावबो नोंथांमोना जाहाथे दानियाव जे हास्लाबाखै जानो हागौ मारैबा खिजानि जोंनियावबो पाब्लिसिटियाव एसे भुलक्रुटि थालांनो हागौ दा मोजां जुदि मिथिबा नेक्स्टफ्राव बेफोरबायदि वर्कशपआव जाहाथे बाहागो लायो सोलोंनो नाजायो ओरैनोल' गोबां दङ दा इन्टारेस्टेड गोबां सर्ट फिल्म बानायो सर्ट मुभि बानायो आरो गोबां भिडिअ फिल्म बानायो नाथाय पारफेक्ट जाजोबनायखौ नुनो मोना आरो बेखायनो सोलोंनानै जुदि बानायलायोबा बयबो बेखौ खावलायनाय जायो साक्सेस जागोन साबसिन जागोन दानो होनोबा दा जुगानो कम्पिटिसननि जुग कम्पिटिसननि बादायनायनि जुग नालाय जाय साबसिन खालायगोन बेसो सोलिलांगोन दा बेखायनो जों लुगैदों बयबो जाहाथे इयुनाव बेबायदिनो बयबो बाहागो लाफैयो आरो लोरगि थियेटार ग्रुपखौ अरायसम मोनगोन जों बेवहाय थियारि दं कालचारेल एक्टिभिटिसआव जों दा मोनसे फक सेक्सनबो दंखाबावो दा जोङो फक डान्सनिबो शनि रबिबार जों रिहार्सेल खालामबाय थानाय जायो जोंनि बनरगाव आन्चलिक हालामाव फक कालचारा एसेबाबो गोदोसोनानै दं नालाय बेखौ जों बुरखांनो होनानै आन्चलिक एबसुनि जों सावरायलायनानैनो बेखौ लानाय जादों आरो लोगोसे जोंहा चाइल्ड सेन्टार बिसमुरियाव मोनसे चाइल्ड सेन्टार दंमोन दा बे कर'नानिफ्राय एसे बन्द' जानानै दंथ'यो जागायफिननाय जासिगोन आरो जोङो नेक्स्ट इयार क'क्राझाराव टाउनावनो नैबे बे बोसोराव जों नाजादोंमोन हानाय जायाखै जायगानि थाखाय दा मोनसे सानडे क्लाब बानायनाय जागोन आरो सानडे क्लाबाव बेहाय उन्दैफोरखौ जों बाहाय गोबां नलेज होनाय जागोन बाहाय क्लाबनिफ्राय लानानै पार्सनेलिटि डेभेलपमेन्टनि सेल्फ इडुकेसन ससाइटि एन्ड फेमिलि बे मोनब्रै खामानिखौ लानानै जोङो गथ'फोरजों माबानाय जायो आरो मोनसे गथ'फ्रा फरायनायाव माबायदि आवगायलांनो हायो जोंनि थाखोमानानै थानाय जों टेलेन्टखौ जों माबोरै बरननो हायो बेफोरनि सायाव जोङो नलेज होनाय जागोन दा बेफोरनि थाखाय जों रायजो राजाफोरनि सापर्ट नांगौ बयनिबो दासिम 20टानि बांसिन टपिकआव एवारनेस खालामबोबाय गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा जाहैबाय मिनिस्ट्रि अफ इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिंनि आन्दाराव जोङो सं एन्ड ड्रामा डिभिजननि आन्दाराव रेजिस्टार्ड एफिलिएटेड टिम बेनिफ्राय डाइरेक्ट प्रग्राम फैयो हेल्थनि सायाव फैयो माखासे गोबां एन्टि ड्राग्सनि फैयो हिउमेन ट्रेफिकिंनि फैयो गार्लस इडुकेसननि फैयो दा बेवहाय माल निउट्रिसननि थायो ओमफ्राय ट्रान्सपर्ट रड सेफ्टिनि थायो ओमफ्राय रिसेन्टलि जोङो जल जीवननि मिशननि सायाव खालामनाय जादों आरो इडुकेसन माबानि सायाव रिडिं हेबिट्सनि सायाव आरो HIV एइड्सनि आसाम स्टेट एइड्स कन्ट्रल ससाइटि जाय माने नाक'नि आन्दाराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिनो मोनसे अर्गानाइजेसन दा बेनि आन्दारावबो जोंहा एफिलिएटेड दङ दा बेनि गेजेराव जोङो बेनिफ्रायबो इयारलि HIV एइड्सनि सायाव जोङो एवारनेस खालामनाय जायो मानो होनबा HIV एइड्सआ बिराद गिख्रंथाव मोनसे बेराम दा जोंनि क'क्राझारावबो गोगोम बारायनानै दं आरो दा जों सिगां समाव जों जुदि एवारनेस खालामनो थाङोबा HIV सोदोब होननाय लोगो लोगो एइड्स होननाय लोगो लोगो नायग्राफ्रा दोरोदलाङोमोन आरो लाजिनायजोंनो थारमाने बेखौ खम जाबाय दा जों गिदिंबाय बिरादनो पुनाबति क'क्राझार चिरां जा खालि गैला जों गिदिंजोब्बायानो आरो सिंसा जेरैबो ओमफ्राय बेनिफ्राय दङ जोंहा माखासे गोबां टपिक दंबावो जेरै बेमार माखासे बेरामनि टिबि औ ओमफ्राय एन्टि टबाक'नि सायाव मेन्टेल हेल्थनि सायाव बेफोरखौ खालामबोबाय थानाय जादों आरो लोगोसे दंबावो दानि बेमारा माबाया मा होनोमोनलाय कर'नानिबो खालामबाय कर'नाजों लोगोसे आरो दंबावो माखासे बेमार गोबां टपिकआव जों खालामनाय जाबाय आरो फारसे वाइल्ड लाइफ प्रटेक्सननि सायाव जों खालामनाय जादों सिगांनिफ्राय नैबे बावखुंग्रियावबो जों खालामबोदोंमोन वाइल्ड लाइफ प्रटेक्सननि थाखाय दा जोङो माखासे नैबे नाटक जोबखांनाय लोगो लोगो मोनसे आइडिया गोसोखांबावदों जोंहा बेवहाय फुरा वाइल्ड एनिमेलफोरनि माबाफ्रा जाजोब्बाय औ दा बे हिसाबै जोङो मोनसे वाइल्ड लाइफ प्रटेक्सननि सायाव बेनिजोंनो माबा लानानै जों एवारनेस खालामनो नामा सानदों बाहाय सरकारनिखौनो माबा गैयाबाबो जों डाइरेक्ट जों गिदिंसै मानो होनबा जोंहा रेडि जाखाबाय हिसाबै जों बे जे माबा खालामनानै जों ओंखारनाय जागोन आरो बेनि थाखाय सापर्ट लुगैयो जाहाथे इयुनाव लोगोनि हाबाफारिफ्राव बयबो हेफाजाब होलाङो बेखौ खावलायोबो आरो 31 जुलाइआव मोनाबिलिनि 5 रिंगायाव जाहाथे बयबो फैलायो लोरगिनि नैबे केम्पासावनो जों बे लोरगिनि केम्पासावनो माबाखौ खालामनाय जागोन क्लजिं सेरेमनि खालामनाय जागोन बेवहाय जोङो मा मोन्दों गथ'फ्रा मा रोंदों रोङाखै बेखौ देखायनाय लोगोसे मोनसे फावथाय दिन्थिनाय जागोन आरो जोङो बे लोरगि थियेटार्स भिलेजआ जाहैबाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि साखाथियावनो आरो फारसेथिं दङ बिनेश्वर ब्रह्म सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मांखरसालि बेनि गेजेराव जोङो निजा खस्थ' खालायनानै लोरगिया बेहाय खुनुरुखुम हा सोरजिनानै दा रायजोफोरनि अननायजों रायजोफोरनि डनेसनजों मोनसे न'बो लुनानै लानो हादों जों बाहायनो दा दिनैनि हाबाफारियाव सोलिगासिनो दं गोबां एक्टिभिटिस जों खालामबाय थानाय जायो आरो जोङो गभर्नमेन्टनि गोबां माखासे एवारनेस प्रग्रामखौबो खालामनाय जायो आरो ससियेल एवारनेसफोर जेखिनि थायो बेखौ खालामनाय जायो दा बेवहाय जाहाथे बयबो जोंखौ सापर्ट होलाङो बेखौ जों हास्थायो आरो 31 जुलाइआव बयखौबो लोगो मोनलायगोन होननानै मिजिंथिबाय दा आं नोंथांमोननिसिम साबायखर बावनानै आंनिखौ आरो माबा सोंनांगौबा सोंनांगौ खुलुमबाय आंनि मुङा निरला नार्जारि आङो धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग 2 नं धर्मपुरनिफ्राय फैदों
जे दान मोनसे बाहाय गोसोआ आंना जोबोद मोजां मोनदों मानो होनोबा आङो बेयाव फैनानै रोङैखौबो रोंफैबाय आरो जि खालामनांगौ बेखौबो रोङामोन आङो बेखौ आं गासिखौबो बे सारमोननिफ्राय सोलोंनानै रोंबाय बिनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो सानलाङो आङो बिदि जोंना मोजां जाजोबाखै अबेबा बिनिसाय साबसिन हामसिन खालामलांगोन होननानै आं आसा खालामो। रोंबायना बेखौबो? औ रोंबायानो ओमफ्राय ससे अबेबाया थालांदों आरो बेखौबो जोङो फुरा खालामजोबगोन हानायमानि जों जिमान हायो बेखौ जोङो मोजांसिन खालामलांनो नाजागोन आरो जोंनिया बडि मुभमेन्टनि सायाव होदों आरोबा ब्रिदिं ब्रिद आउट आरो बिदिनो बायदिसिना थियेटार खेल होदों आरो जोंनि सायाव। औ आं बिराद मोजां मोननांदों मानो होनोबा जोङो आं बुरि फादाव दं आरो ओमफ्रायो बिदिनो खालामगोन जोङो बिराद मोजाङैनो खालामगोन गासिबो जोंना लोगोफ्रा गोसो गुदुं मानो होनोबा जोंबो खालामफेरनो मोनाखै एबार फार्स्ट टाइम खालामगोन नालाय बयबो गोसोआ गुदुं आरो माने बेखौ खालामनो थाखाय। आं सानोदि जोंनि जाखिनि लोगोफोर दङ बेखौ आङो सानोदि जोंनि लोगोफ्रा बेफोरबायदिनो गासिबो साफा सानै जि दा माखासेया खायसेयाथ' ओरैनो दङ पास जानानै स' बेफोरखौ आं सानो बयबो फैनानै बेयावहाय बाहागो लाफैनांगौ आरो गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। आंनि मुङा रिसुमै बर' आं बाक्सानिफ्राय जोबोद मोजां मोनदोंमोन मानो होनबा जों बेबायदि सोलोंनो मोनगोन होननानै सानाखैमोन ओमफ्राय बेसेबांसो इमप्रुभ जाखो दायो दा मा बानायदों नोंलाय? दा दाउलानि खर' नुनो मोनदों मैसो खर' दाउनि खर' माबानि दङ ना मास्क बानायदों ना नोंसोर रोंजोबसिगोन एबार हागोन बानायनो हासिगोन गोसोआव मोजां नांदों ना? मोजां मोनदों बानायनो मानो होनबा रोङामोन नालाय। बहुत अच्छा लगा। मेरा यहाँ पहले 2 बार आ चुका है ना 14 और 16 में बहुत कोकरझा से क्या है एक संजीव से और जयंतो वगैरह से मेरा एक मतलब नाता बन गया। बहुत अच्छा लगा कोकरझा में। और दूसरा चीज़ पहले 2 बार वर्कशॉप हो गया है उसमें उतना ज़्यादा काम हो नहीं पाया लेकिन इसी बार 10 दिन का हुआ था तो उसमें बच्चों ने काफ़ी मेहनत किया है सीखा है सीखना भी चाहिए क्योंकि कभी कभार क्या होता है बहुत से लोगों की गलत फहमी हो जाती है क्योंकि थिएटर डांस और म्यूजिक सिर्फ इंटरटेनमेंट के तौर पे समझते हैं लेकिन थिएटर डांस ये म्यूजिक को खुद की कल्चर को जानने के लिए बहुत बड़ा स्कूलिंग है। खुद की भाषा को जानना खुद की कल्चर को जानना जैसे आजकल क्या है बच्चे पुराने खेल ट्रेडिशनल गेम से भूल गया है ना तो अपना GI जो से खेलना मोबाइल से खेलना या सारे चीज़ें से ना उसके लिए हमको बहुत ज़रूरी है ऐसे थिएटर वर्कशॉप में डांस वर्कशॉप में म्यूजिक की वर्कशॉप जो भी कल्चर के एक्टिविटीज़ होता है उसमें बच्चों को भेजने का बहुत ज़रूरी है ताकि वो थोड़ा जो मोबाइल से अकेला खेल के थोड़ा वो करते हैं इसके लिए ज़रूरी है। और हम लोग का मकसद ये नहीं है थिएटर वर्कशॉप में शामिल हो जाओ तो बड़े होकर एक्टर बनो डांस पे हो गए तो बड़े होकर डांसर बनो हम लोग का मकसद वो नहीं है बड़े होके वो जो अपने मर्जी जो क्या चाहिए उसमें जाने दो लेकिन हम लोग का मकसद इतना है वो कौन है कौन सा जाति में पैदा हुआ उस जाति का कल्चर क्या है खुद के अंदर क्या क्या एक्टिविटीज़ छुपा रहा है वो निकालना सिर्फ हम लोग का काम है। थैंक यू आप लोग आया। थाङा देहानि सानाय